आसोला सुटि फैसिनालाय एसे प्रग्रामा आलदा जाहांबाय आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानलुग इउटुब फिन खेबसे बर'बाबाय सबाय मजेब जेब हगारनाय महर लाना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेल आइकनखौ दाबायनानै गालांदो फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारनानै गालांदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट खालामना होदो आरोना सोनाफोर स' जोबोद नायलांदो फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो नोंथांमोनखौ ओमफ्राय सोनाफोर सान्दुङाबो दुंदों नालाय आङो फिसालाखौ लेखा फोरोंबाय थानाय फावैनो फुरा जि जोमखौ बहननानै लामदों आरोना दान्दा गैया बिदिनो सियारावनो मुथु मुथा एकदम उल्टां फाल्टां लामबाय थानोसै बग्राखौबो सुवा आरोना अलसियानि खामानि बारा मैला जायाखै स' एसे बजाबावो लामनानै आरो बगोन आरोना बुस्रानो सोनाफोर बेनिफ्राय बेयाव बुहुत खामानि गोलैसोनानै दं आंहा मावनोसै आं फारि फारि सोनाफोर पेकिं सेकिं माबा माबि खालामनांगौ लुद्रु लुद्रा जालाबायनानै दङ फरायखांनानै ओमफ्राय बिदाया थांबाय नालाय बिथाङा बिदानि मालफोरखौ जाब्रा डेन्स खालामगासिनो दङ बिदाया दहाय वार्निं होलांखादोंमोन बिथांखौ टेबोल खाथियाव दादोन होननानै सेस दा आङो एकदम रायजासिगोन मा खालामदों माव हेलौ लेडिस हे प्रभु ओमफ्राय सोनाफोर दिनैनि ओंख्रिबो बिदिनोसै जेबो गैया नै मोनबाय मोननाया दालि ओंख्रि भाजा बिन आलु ओमफ्राय दा पापड़ एवनोसै आरो जानोसै लागायावहाय सानफ्रामबो वाटे बेदर मोनजा नङा होमबा मैया जाबायना थास' बिथ'रिजों सोमकेके रुलायलायनाया टमेट'जों संनाया मा होनो दाउ बयलारजों सानावबो जाबाय मोनायावबो जाबाय दिनै मिरामिस जानोसैलै आरोना थास' बिथ'रिखौ मालाबा जाबावगोन आं अमा बेदर सोनाफोर जेब्लानो जायो अब्लानो शेयार खालामगोन आरो बिराद खामानि दं सोनाफोर नोंथांमोननो आं मा देखायलांनो हायो फुरा इन्टारेस्टिं लायै लायै देखायलांनो नाजागोन आरोना बिराद मैला जायो बेफोरबो किचननि खामानिया जोब्बाय सोनाफोर फुरा क्लिन जाजोब्बाय आरोना संनाय खावनाय सब जोबजोब्बाय मानसिया मैला मालाय मा जानो सबाय मा जेव जेव साफा थानो मोजां मोनो आंबो ना मा होनो स' खासकार जानाय लोंनायखौ जों साफा लाखिनांगौ जायो आरोथ' उन्दैफोर गोनां जेने थेने एकदम दांलु दांला जायो दोनलु दोनला खालामोना स' साफा खालामनाया मास्ट बि इम्परटेन्ट आरोना जोंनि थाखाय बेनिफ्राय आरो दंबावोसो माबा माबि पेकिं नैबेखौ बालाबासे बेलथायनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय नैथिंजाय एकदम हरेक माल सेन्दार बोरायखौबो लामस्रांदों बन सुस्रांदों आरोना आङो गोजां बोथोरावहाय लामस्रां खालामबासो गुदुं उन्दुनो मोजां मोनोना स' जेब्लानो सान्दुं ओंखारो अब्लानो लामनांगौ आरोना इथ' आरो गिसि बुस्थु नङाना जास्ट चेयारफ्राव बहननानै दोनबाबोथ' गुदुं जानानै थायो स' दिहुनस्रांदों आरो सोनाफोर आंहा दिनै आसोला सुटि फैसिनालाय एसे प्रग्रामा आलदा जाहांबाय आरोना धै जि जोम लामस्रांनानै मा आसोल फैलायनांगौ माने आङो बायदि लामस्रांदों नालाय स' आब'आ होनदों आरो मा उमुक बिफाया फैनोसै नामा होननानै बुंदों आरो स' बिदि नङा फैनाया फैगोन बाट बे फैनो लागानि थाखाय लामदों बे नङा आंहा सान्दुं स्रां दुंनायखायसो लामदों आरोना जि लामनायानो माबा फिसाया फैलायनांगौ नामा गोदाव सोराव सोंनायफोराबो मा गोसोखांनानै सोंनाय दे आब'आबो ओंखायनो आंबो बाथ्राखौ शेयार खालामबाय आरोना बाट आं बिदि बुंनो होननानै सानाखैमोन एनिवे सोनाफोर मावनानै लागोनसै आङो पेकिं आरिहाय दङ आरोना आंना बेनिफ्राय माने बिराद लेथेर फेथेर जानानै दङ जि जोमफ्रा आंना आरोना स' आं बेफोरखौ एसे पेकिं सेकिं खालामस्रांनो नागिरदों दख'नाफोराथ' आंना गैखाया बेफोरनोसै जाब्रा जुब्रा दाम बारानि दख'ना गैखाया आंनाव ओरैनो मा होनो 700 800 1000 1200 बेफोरबायदिल' खासकर 800 900 1000 बेखौसो बेस्ट मोनो आङो बांद्राय एकदम माइदि नङि बेफोरखौसो मोजां मोनो ओमफ्राय एसे हाल्का माइदि होनाय बेखौसो आरोना आं बे खारां खाथां माइदि होनायफोरखौ बोरैबा मोनो आगोलावहाय बायदोंमोन नै माबा मा होनो 1800 ना माने बायदोंमोन आरोना गांसे एकदम फुरा माइदि दङ बुस्थुआ बहुद आगोलनि खोथा 3-4 बोसोर दासिमबो खननैल' गाननो हादों आङो गाननानै माइदिखौनो सिफायनो बायो सोरबा माइदि सिफायना हरनोबा हरथ'नोसैसो आं दाहार खयरि कालारनि आरोना बेबायदिसो आंना ओमफ्राय ओंखायनो आं जेखौ गाननानै कम्फर्टेबल मोनगोन आं जेब्लानो गोसो अब्लानो गाननो हागोन आंहा बिदिखौसो बायखायो माने आंना बेबायदियानो जाहैबाय 1000-1200 बिदिनासो ना हाल्का माइदिया बिदिसो आरो सोनाफोर स' इसिबां हाइफाइ जेबो दख'ना गैखाया आंनाव बिदिनोसै मानसिफ्रा मालाय हाबा जाहैनो मा जाहैनोबानो एकदम 5000 6000 15000 20000 गैया
आरो ओरै आलनायावबो गानो जोमो ओमफ्राय सुयो खननानै दोनो जाब्रा जानानै दंजोबो सनाफोर साफा खालामस्रांनोसै मजेदार बाथ्रा रायलायहोलांसै गेजेर नायलांबाय थादो आरोना जायफोरा इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय सोरबा इन्ट्रेस्ट मोनैखौथ' माथो होनबावनो बोरैथो लाखिबावनो स' अब्लाबो आं रिकुवेस्ट खालामगोन अननानै नायलांबानो जाबाय आरोना फारसेथिं खिन्थु आब' होननाय बाथ्रायाबो नंगौ जों जेब्ला हासबेन्ड फैहां जायो अब्ला एकदम गासिबो बुस्थुफोरखौनो जोङो माने फुरा मोजाङै सेट खालामनानै दोननो लुबैयो आरोना माने टेनसन होनो गोसो जाया माने फैनानै जाब्रा नुफैगोन टेनसन जागोन बा फैनानै बिदि नुफैगोन टेनसन जागोन बिदि साननानैनो माने नंगौ नोंनाया आब' बुंनायाबो थिग जादों एकदम सेट खालामनानै दोनजोबनो लुगैयो माने बेखौ खुनु प्रेसार होनो गोसो जाया आरोना हासबेन्डखौहाय सोर आं बायदि खिन्थाहरबानो जाबाय सोनाफोर आंहाथ' बेबायदिनो माने प्रेसार होनो गोसो जाया आङो माबा माबि जाब्रा जुब्रा खामानि दंबा मावखालाबायनानैसो दोननो लुबैयो ओमफ्राय अबेबा खामानिखौल' हासबेन्ड फैबा मावनोसै जयै बिदि सानो आरोना बांसिनखौनो जों हिन्जावानो हौवा जानानै खारदिंनानै मावखानांगौ जाहैयो जोंनियाहाय जेनेबा गामियाव बिखुनजोफोर थादोंबा बिखुनजोफोरनि सायावसो सोनाराना बिहामजोफ्रा स' गावगावनो मावखायो स' गामियाव था टाउनाव था हारसिं था जयै था बयनि हिन्जावफोरा बिदिनो माने खारदिंनांगौआ एसे बांसिन जाखायो आरोना ओमफ्राय बेलेगफ्रा गाज्रि मोननो नाङा आङो आं एक्सपिरियेन्स जाबोनायखौसो आं माने शेयार खालामदों आरोना गाज्रि मोननो नाङा बयनि हिन्जावला बिदि खारदिं नामा जोंबो खारदिं होननानै बयबो खारदिंनांगौ खिन्थु जायना माने न'आव थायो हासबेन्डफोर बिसोरो माने फाला बदल मावलायलायनो हायोना बाट जोंना फाला बदल होननाय बुस्थुआनो थाया बास नोंनि खामानि नोंनि संसार होननाय बायदिसो आरोना बेनो बेफोरखौ बादो राखावसिसो गोरा जाखाबाय जखन मावलांसै फारिहाय ओमफ्राय आं बेफोरखौ माखासे पेक खालामना लागोनसै जाबाय सोनाफोर साफा खालामजोब्बाय आं एकदम सुस्रांजोबखांबाय आरोना मा खालामनो ओमफ्राय नै आंना गद्रेजआबो मोजाङै खेवजाया जायगायानो थोनसो आरोना खुनुरुखुम खेवजायो बिसिनायाव नांथालायो आरोना देनां आंहा गामियाव थाहैफिनबासो ओलांगा थाहैफिनसै आङो जारला बाथारबाय आं मालायनि रुम नालाय दामोद हाइफाइ रुम नङा आरोना आंना ओमफ्राय ओरै आलनायाबो जाजोब्बाय नैबे गाननो लागा जिफोरसो माने मा ना सोनाफोर साफा खालामबाय थायो ओमफ्राय फिसा गोनां नालायथो एखमबा हटखरि अबेबा थांनो सिगनिफ्राय हानबाय बुग्लुंजाबाय हानजाबाय बिदिनो बोरैबा जाब्रा जालांफिनो आरोथ' गोजां बोथोरनि खोथा नालाय बिदिनो जाखायो सुइटारनिफ्राय मुजानिफ्राय माबा हेन्ड ग्लभ्स माबा ग्लभ्स उल थुल हानैनो बिदिनो जाब्रा जालांफिनो आंना ओमफ्राय फिसाजोखौबो ओंखाम संनानै लागोनसै आङो मा जानो बेफोरजों सोनाबार फिसाजो ओंखाम जाखांनानै एकदम बस्रांनानै लाखाजोबखाथारबाय आरोना आङो दोखो मेंलायबाय दिनै ओमफ्राय मेंगानायनि एसे आंनाव मुलिबो दङ सोनाबारनि सावसुमसैलाय आङो एसे बोथोरनि फिथाइ नङा होमबा बार बारदोंना जि सिरिगासिनो मैया माखासे खननानै लाबोदोंमोन बेखौबो जादों मोनायावनो जादों आङो 11टासो ओमफ्राय नै दिनैबो गोथावखा
संख्रि नांलाया बेखौ जानानैसो न' सिबनोसै ओमफ्रायसो ओंखाम जानोसै आङो खामानिया गैयामोन बेनो खामानिया जमा जानानै दंमोन दाख्लैनिफ्राय सान्दुंआनो दुंलाबायाना बिदिनो सान्दुं दुंदों बिदिनो स्रां स्रां मावनो गोसो जायो गोथावथार दासो सिरनाया गोजानो फुगा जानोसै एसे जेला जानो गोसो बिराद जानो हायो आं जेला जानो गोसो गैया जानाय नङा थाइसेबो नुबानो जानो लुगैयो बे नङा आंना जानो गोसोबा मोनामानिसो जाबाय बारा टाइम गैया न' सिबना लागोनसै दोखो दोखो ओंखामखौबो सोनाफोर ओंखाम जानानै लानोसै ओंख्रिया दहायनो खिथाखाबायानो आङो पापरल' एवदेरबाय नै जानोसै आरो मिरामिस बेनिफ्राय ओंखाम जानायखौथ' मा खिथाबावनो होनजासै आङो स' दोनथ'नोसै भिडिअखौबो ओमफ्राय आङो दिनै माने जेबो खामानि गैया आरो जेबो देखायनांगौबो जेबो गैया संनाय खावनायावबो स' आं जाखिनि मावबाय बेखौनो शेयार खालामबाय बेखिनिखौनो जाखिनि मानसि नायलांबाय स' गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोनाफोर दोनथ'नोसै लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव धमाकेदार इन्टारेस्टिं लानानै आरो सोनाफोर स' थेंक इउ स' माच